Hello everyone, दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअआवहाय आंनि भिउवार्स बयखौबो बरनानै लाग्रोबावबाय आङो दिनैबो ओंखारबावदों जाहैबाय क'क्राझारावहाय ओमफ्राय बेवहायनो नोंथांमोननि गेजेरावहाय एसे दुरां कापखौहाय एसे माने दिनैनि गेजेरावहाय जेसेबांनाखि पपुलेसन जादों आं बेखौहाय नोंथांमोननि गेजेराव एसे भिडिअ देखायनो सानबाय ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदों बिथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थानो हागोन दिनैनि खेलाखौनो गेलेगोन जाहैबाय उडिसा एफसि बेनि एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय बड'लेण्ड एफसि गाइस बिदिब्ला दिनैनि बल खेला नायनो थांग्राफ्रा नै एसे बैसोआ एसे उन्दै आरोना ओमफ्राय ओरैबो वाइटिं आरो नै ओरैबो दङ बिसोरो गासैबो माने दिनैहाय क'क्राझाराव थांनो रेडि आरो ने आरो रेडि दा सासे ब्लगारा बिथाङा खेबसिगासिनो बिथाङा बिराद गिदिर इउटुबार गाइस बासआ दायो सफैबाय दुरां काप नायनो रेडि जाजोब्बाय सेंग्राफ्रा नै गाखोसिगोन होंगो दोंगो मानसि जाबाय जायगाबा थोयोना थोआ जाखो नारसो दुरां काप नायग्राफोर बिसोरो नारसो गाखो आयं गाखो मानो नायबाय थाखो दा नङाबा जायगा मोननाय नङा नोङो गाखो ओरैबायदि गरम मानसि दं जोंनि सिमायाव लागाव दुरां कापनि इदि जाजोब्बाय जोंनिया आमथेखानि सेंग्राफ्रा बोरायफ्रा नै एडिट एक्चुअलि माने दुरां काप माने गोसोआव ओरैबायदि बोर जायोना अब्लाबो मानो हाजो बर'फ्रालाय ओरैबायदि मानसि एकदमबारे बास गंसेया फुल केटेप जाजोब्बाय ओमफ्राय नै माय गड दुरां काप सामिना एक्चुअलि लामायाबो बिराद गाज्रि ओरैबायदि गाज्रि आरोना लामाया अबस्थायानो गैखाया ओमफ्राय अब्लाबो उफाय गैया नायनो लुबैयो नालाय ओमफ्राय थांनो हाया आरोना ओंखारबाय नै लागाव बिदिब्ला सफैबावलायबाय नै क'क्राझारावहाय ओरैबायदि अखा हाबावबाय आरोना दिनैबो दुरां कापआ ओरैबायदि थिंख्लाबनै सिजोब्बाय ओमफ्राय भिडिअ खालामनो हागोन ना हाला बुंनो हाला आरोना बेखौहाय ओमफ्राय साथाबोथ' गैजाखाया ओरैबायदि अबस्थाया माने सोर मिथियो आरोना सोर अखा हागोन होननानै मिथियो ओमफ्राय दहायनो जोंहाथ' बिराद सान्दुंमोन नालाय ओमफ्राय दा नै कारायगाव बारनाय लोगो अखा ओरैबायदि लोगो मोनबायना नायनोसै होनब्लाबो एसे मानसिनि पपुलेसनखौ एसे देखायनो आवगायनोसै आरो आं ओरैबायदि लोब मानसिफ्रा नै अट'मेटिक थिखोना लाबाय नै ओमफ्राय जोंनाथ' सार सांग्रां नामा सार सांग्रां बिथाङा एकदमबारे बास गंसे रिजार्भ हरदों आरोना माने जोंनि आमथेखा एरियायावहाय बास गंसे ओमफ्राय गुबुन माने बिथिङावबो बास गंसे ओमफ्राय खेला मेला ओमफ्राय नैबेबायदियावहाय बास हरदों होननानै खोनादों ओमफ्राय बिनि आन्दारावहायनो डिसि वेस्ट ओमफ्राय बिनि आन्दारावहायनो नैबे प्रलिक मुसाहारियाबो गांसे टिकेटजों बास फ्रियावहाय दायो फैनो मोनबाय आरोना ओमफ्राय जोंनाथ' नैबे एक नाम्बार लाइन बैयो हाबोबाय ओमफ्राय जोंनाथ' 2 नाम्बार नालाय ओमफ्राय जोङो दा 2 नाम्बारजोंहाय थाबायगासिनो दं आरो दिनैनि खेलायाबो अखा हाबावबायलै एक्सप्लर खालामनो हानायले नोंथांमोननि गेजेरावहाय मोजां भिडिअखौहाय दायो बड'लेण्ड एफसिया गरनैयाव देरहाबाय ओमफ्राय उडिसा एफसिया 0 बड'लेण्ड बड'लेण्ड एफसिया गरनैयाव देरहानानै थाबाय लागाव
बावनो जिरायदो बावनो जिराय बरिया मोजां खेलालाय जागासिनो दं आरोना नै एक्चुअली मानसिफ्रा बिराद खम आरो दिनैहाय बिराद खम आरोना मानसिफ्रा